खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबो बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेट दङ BTR नि साद' MCLA मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाबाय। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्ब्लिनि सावराय जथुम नब्लाङाव BTC नि बुंथिगिरि कातिराम बर'नि मासि दैदेननायाव साद' MCLA मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लायो। BTC नि बुंथिगिरि कातिराम बर'आ UPPL नि साथाम फारियै डक्टर नीलुत स्वर्गियारी, राकेश ब्रह्म, दावबायसा बर' आरो BJP नि साथाम फारियै रेवरेवा नार्जारी, धरम नरेन दास, सन्जित तान्त्रिखौ BTC नि मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाहोयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि BTC ओनसोलाव मोनसे जाख्ल'नाय आरो गेनाखान्थि गैयै सरकार दाफुंनायनि थांखिजों गुबुन गुबुन बिफानफोराव फैनाय फान्डफोरखौ मोजाङै बाहायनांगौ होनना रोखा फोरमायो। नैथियाव दङ क'क्राझाराव जुवा गेलेनायखौ लानानै दुंहाव थासारि। क'क्राझार जिल्लानि सौबारि साहा बागाननि निउ दालबारि ओनसोलाव मैया रबिबारखालि पुलिस आरो जुवारिफोरनि गेजेराव मोनसे दाङाबाजिनि थासारि सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला गिबियावनो पुलिसखौ नुनानै जुवारि आरो जुवायाव बाहागो लानाय सुबुंफोरा खारखोमालाङोब्लाबो दान्दिसे समनि उनाव जुवारि आरो जुवायाव बाहागो लानाय सुबुंफोरा ज' जानानै पुलिसनि सायाव गाग्लोबनो थियारि जायो। थासारिखौ सामलायनो पुलिसआ उदाङाव गुलि गावनांगौ जायो। पुलिसआ जुवानि बेसादफोरखौ बुखांनानै लानो हायोब्लाबो रावबो सुबुंखौ हमनो हायासै। बे जाथायनि उनाव क'क्राझार जिल्लानि लेङाइ पुलिस बिबानगिरि पुनजित नाथआ क'क्राझार पुलिसआ आयेन बेरेखा दुथां हानजानि बेरेखा सिरियै नायबिजिरनायखौ खालामलांबाय थागोन होननानै फोरमायो। थामथियाव दङ बाक्सा जिल्लायाव हाथियार बोखांदों। थांनाय हरनि 12:15 समाव आसाम पुलिसआ बाक्सानि बोरिमाखायाव गोबां बिबांनि दोनखोमाना दोननाय हाथियार बोखांदों। पुलिसआ नायबिजिरना बोखांनो हायो गंसे AK-47 जों मेगजिन 107 गंसे ग्लक पिस्तल 8 राउन्डनि 9mm ग्लक गुलि। बोरिमाखानि मरा पाग्ला दैया दैमानि जिङाव आसाम पुलिसआ बे हाथियारफोरखौ जावनानै बोखांनो हायो। ब्रैथियाव दङ म्यानमारनि दैदेनगिरि आं सान सुकीखौ हमदों रौनियाफोरा। म्यानमार हादरनि जौसिन दैदेनगिरि आं सान सुकीखौ हमदों रौनियाफोरा। खालि दैदेनगिरिखौल' नङा, म्यानमारनि रौनियाफोरा अपारेशन खालामनानै हमदों हादर बेंगिरिजों लोगोसे खुंथाय दोलोनि गुबुन माखासे जौसिन बिफाननि दैदेनगिरिफोरखौ। दिनै फुंनि समावनो रौनियाफोरा हमो बे दैदेनगिरिफोरखौ, जायनि फिथायाव म्यानमाराव सुबुंखान्थिखौ आथिंजों गाग्लिनानै होबाय रौनियाया। मख'नो गोनांदि म्यानमारनि राजखान्थियाव थांनाय माखासे समनिफ्राय रौनिया आरो खुंथाय दोलोनि गेजेराव बोराबलायनाय नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।